मोनसे एनडिबिनि मोनसे बाथ्राखौ सोंनो सानो जिहेतु हिरेन बर' बिथाङा मोनसे बाथ्रा बुंबाय थादों जिहेतु 3,000 एनडिबिनि गेजेराव 9,000 एनडिबिनि मुं फैदों जायफ्रा एनडिबियाव गैया बिथांमोना मुंखौ होनानै फैसा लादों होननानै बाथ्रा बुंदों। बेखौ धीरेन बर'आसो क्लियार खालामनो हागोन मानोना आं एनडिबिनि दैदेनगिरि नङा। एनडिबिनि दैदेनगिरिया धीरेन बर'आसो। सोरखौ बिथांमोना अनसुंथाइ मोनजानो लुबैयो सोरखौ बिथाङा अनसुंथाइ मोनजानो लुबैया बिथाङा क्लियार खालामबानो जाबाय। मानोना एनडिबियाव जों बुजिनायाव सिलाइ लाग्राफ्रा मोनसे हान्जा जायफोर हाग्रायाव थायो जुजियो आरो सिलाइ लायालासिनोबो एनडिबिजों खामानि मावग्रा सुबुंफोरबो थायो जायफोरबोनिखि मालाबा गावथार जानो गोनां जायो थैनो गोनां जायो आरो बिसोरखौबो लानानै जयै दिनै जि रिहेबिलिटेसन पेकेज बानायदों आं बेखौ बाख्नायनाय मोन्दों। खालि बेवहाय मोनसेल' जोंहा थालांबावदों जे सिगां जायफोर एनडिबिनि सारेन्डार खालामनाय एबा रिटायार जानाय बिथांमोनखौबो सोफानांगौमोन अब्लासो बयनिबो न'खरखौ जोङो मोनसे मोजां दैदेनलांनो हागौमोन। दा दिनै बेवहाय बे गासैखौबो लानानै जि मोनसे मोजां पेकेज एबा रिहेबिलिटेसन जागासिनो दङ बेखौ जोङो गोजोननाय मोन्दों आरो बेनि थाखाय बाख्नायदों। आरो जिखौ धीरेन बर' बिथाङा सोंदों एबा बुंदों बेखौ धीरेन बर' बिथांखौनो क्लियारिफाइ खालामनो थाखाय आङो खावलायदों।